एमजेनि गामिया समाजा रायजोआ बेबायदि जाफ्लेबाय थानाय समायसाखौ नुनानैबो दिनै मानो आखायाव लायाखै दिनै एमजेनि समाजा दिनै आखायाव लानो नांगोन बुजायनांगोन बानजायनांगोन जुदि बिसोर सानैजों गोरोबलायनोनो हालाब्ला बिसोरखौ आलदा खालामनायानो साबसिन मा एमजेआ गोरोंखाखाय आखायाव लायाखै नामा मा एमजेआ रोंखा राखाखाय दिनै थाखा फैसा गोनांखाय आखायाव लायाखै नामा खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दिनै सला गानालासिनो भिडिअ बानायदो दै माने गरमथारना बिराद गरम दिनै सान्दुं गोसाथार बेनिखायनो गाज्रि मोननो नाङा दुगैखानो नागिरदों गस्ला गानालासिनो भिडिअ बानायदों गाज्रि मोननाङा दै दा आपडेटआ जाहैबाय लोगोफोर एनिथिं एमजे गोबां मानसिया बुंदों एनिथिं एमजेआ हिन्जावखौ गारनोसै नामा प्रितिया हिन्जावखौ गारनोसै नामा हौवाखौ गारनोसै नामा बेफोरबायदि बुंदों दा मोनसे क्लिप होनो सानदों नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय बे ब्रादारनो बिराद राइट जादों बाथ्राया बेनिखायनो आं होफिननो सानदों ब्रादारनिखौ मैया होनाय आंनिया कपिराइट फैदों आरोना भिडिअआव कपिराइट फैदों ओमफ्राय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय गोबां मानसिफोरा बुंदों प्रितिजों एमजेजों हौवा हिन्जावनि गेजेराव नांलायबाय थास्लायस्लाय मिलायना थानायानो मोजां जासिगौ बेफोरबायदि बुंदों नंगौ मिडियायाव नांलायबाय थाबा हौवा हिन्जावनि गेजेराव गाज्रि नुयो गाज्रि सानो मानसिफोरा थिग बेफोरबायदिनो मिलायना थायोब्ला बिथांमोनखौ जों गोजोननाय मोनगोन ना जोंथ' रावनिबो गाज्रिखौबो साना मोजांखौसो लुबैखायो बेनिखायनो आरोना दा ब्रादारा मा बुंखो नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना ला गारनोबा गारखा मिलायबा मिलायखा बेफोरबायदि थाल्ला बाथ्रा बुंखादों आरोना बेनो थिग बेफोरबायदि ससियेल मिडियायाव सोरबा हौवा हिन्जाव नांलायबाय थानानै देखायना लाब गैया मोजां मोनाखै गारनोबा ज्राब गारखा मिलायनोबा मिलायखा हेंथा हेंथिजों सलाया न'खरा हेंथा हेंथिजों मालाबाबो सलाया बैफोरबायदि आरोना दा नायग्रोना ला फार्स्टआवनो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दे नायग्रो फोरोंलांबाय बेवहाय आं दिनै बेबायदि जाफ्लेबाय थानाय दायनि थाखाय आङो एमजेनि गामिखौ आं दिनै ब्लेम खालामगोन मानोना एमजेनि गामिया समाजा खुलुमबाय रायजोफोर आरोबाव आं खनसे नोंथांमोन बयनिसिमबो आं गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय मैया जिहेतु आङो प्रिति आरो एमजेनि भिडिअ लाबोदोंमोन आकुबार आंहा फंनैसो बुंबावनो दङ बे फंनैसोखौ आं बुंनो इच्छा खालामबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना अननानै एमजेनि गामि आरो प्रितिनि नखरसिम बा एमजेनि नखरसिम आरो एमजे मोननि रायजो राजानिसिम नोंथांमोना सहैहोगोन आं बेखौ आसा खालामनाय थाबाय दानिया आं बेखौनो बुंनो इच्छा खालामगोन बेसेबांबा सिगाङावनो एमजे आरो प्रितिहा मोनसे समस्या जादोंमोन बिसोरो नांलायदोंमोन गाइखेरनि नांलायदोंनो मानिबा नांलायदोंनो दावराव दावसिया जादोंमोन बिसोरहा बै समाव जाबाय थांबाय गिबि खेबनि थाखाय नांलायबाय दावराव दावसि जाबाय आरो बिसोरो मिलायफिनबाय गोरोबफिनबाय आरो दाख्लै बावै जाबावबाय बेयावबो गोरोबफिनबाय नाथाय दायो जोबथा स्टेजाव मोनफैनाय बायदिखौ जों नुबाय नाथाय बिनि गेजेरावबो जों साननो हायो बिसोरो प्लान पलिसि खालामनानै गावसोरनि भिउनि थाखाय खालामो ना मायो जों हमनानै मोनाखै दिनै गोबां रायजो राजाफ्रा बिसोरनि बेबायदि स्वभाबखौ नुनानै सोरबाया गावखौनो बर' होननानै बुंना लानोबो लाजिलायलांबाय मानोना जोंनि बर'नि गेदेर गेदेर इउटुबारफोर रोंखा राखा मानसिफ्रानो दिनै बेबायदि आखल दिन्थियोब्ला बिसोरो दिनै अकल बर' हारिजोंल' सिनायजानाय नङा गुबुन हारिजोंबो सिनायजानाय मानसिफोर जायनि जाहोनाव दिनै जोंनि गोबाङा गावखौनो बर' होननानैबो बुंनानै लानो लाजिलायलांबाय मानोना बिसोरनि आखल बा जोंनि गेदेर गेदेर मानसिफोर रोंखा राखा मानसिफ्रा दिनै बेबायदि आखलनि थाखायनो सोंखारि जानायनि जाहोनाव दिनै जोंनि मानसिफ्रा दिनै गावखौ बर' होननानै बुंना लानोबो लाजिलायलांबाय बेवहायनो दिनै आङो बिथांमोननि सायाव बे भिडिअखौ आं लाबोबावबाय मानोना बिथांमोननि गामिया बिसोर सानैनि समस्याखौ समाधान खालामनांगौ सोरबा एमजेआ सोरबा प्रितिया लिंबासो जों समाधान खालामगोन बे नङा रायजोआव मण्डली हिसाबै बा गिर्जा जुदि दङब्ला मण्डली हिसाबै फालक दं प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दं नोंथांमोना थांनानै बेखौ थाबैनो समाधान खालामनांगौ मानोना बिसोरो गोरों गोरा जानानैबो दिनै ससियेल मिडियायाव बेबायदि गावजों गाव न'खराव जानाय दावराव दावसिखौ लाबोनानै दिनै गुबुनखौसो फोरोंदों
गुबुननोसो सिनायथि होदों बेजों लोगोसेनो दिनै मण्डलिया समाजा हारिया दिनै बदनाम जादों गोबाङा बुंदों रायजो गैया नामा समाज गैया नामा सोरहा बदनाम जादों दिनै एमजेआबो गाव सासे गोरों जानानै लाजिनांगौ मानोना बेहा रायजो दं समाज दं बियो बाहागो लायो गावनि गिर्जाफ्राव गावनि समाजफ्राव दिनै बाहागो लायो दिनै गावबो लाजिनांगौमोन साननांगौमोन ससियेल मिडियायाव कापलायलायनानै भिडिअ होलायबासो जागोन ना दिनै प्रितियाबो बुजिनांगौ सासे साख्रि मावलायनाय व्यक्ति जानानै गुबुनखौ एफाबां फायखा फायखा बुंनानै बानजायोब्ला दिनै नोंबो बुजिनांगौमोन ससियेल मिडियायाव होनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन नाथाय नोंसोरो ससियेल मिडियायाव बेबायदि होनानै जोंनि जाम्बा जाम्था दिनै मबाइल लानानै जेने थेने थुनो रोंनाय व्यक्तिफोरखौबो नोंसोरो फोरोंलायलांबाय जेने थेने सोरनोबा मेसेज लिरनो रोङो बिसोरबायदिखौ नोंसोरो दिनै फोरोंलांबाय बेवहाय आं दिनै बेबायदि जाफ्लेबाय थानाय दायनि थाखाय आङो एमजेनि गामिखौ आं दिनै ब्लेम खालामगोन मानोना एमजेनि गामिया समाजा रायजोआ बेबायदि जाफ्लेबाय थानाय समस्याखौ नुनानैबो दिनै मानो आखायाव लायाखै दिनै एमजेनि समाजा दिनै आखायाव लानो नांगोन बुजायनांगोन बानजायनांगोन जुदि बिसोर सानैजों गोरोबलायनोनो हालाब्ला बिसोरखौ आलदा खालामनायानो साबसिन मानोथो सानफ्रोमबो ससियेल मिडियायावलाय गुबुंले खालामबाय थानो ससियेल मिडियाखौ मानो दावराव दावसि खालामबाय थानो ससियेल मिडियाखौ बेबायदि दावराव दावसिनि थाखाय सोमजिदोंमोन बे नङा ससियेल मिडियाखौ बा बे फेसबुकखौहाय इउटुबखौहाय इन्स्टाग्रामखौहाय अकल बेबायदि दावराव दावसि खालामनो थाखाय दिरुनाखै गुबुन जायगायाव जानाय जाथायफोरखौ मिथिहोनो थाखाय गावजों गाव मिथिज्लायनो थाखाय गावजों गाव मोजां सोमोन्दो लाज्लायनो थाखाय दिनै बे ससियेल मिडियाखौ दिनै दिरुननाय जादों मानोना ससियेल मिडियाखौ बाहायनो रोंब्ला मोजां बाहायनो रोङाब्ला गाज्रि होननानै बुंखादों दिनै आङो सोरबा एमजेनि गाज्रि भिडिअ गाबनाय भिडिअ प्रितिनि गाज्रि भिडिअ आं बेफोरखौ होनानै आङो भाइराल खालामनो सानाखै नाथाय आं बुंनोसो सानदों आं ब्लेम खालामगोन एमजेनि गामिखौहाय रायजोखौहाय मण्डलिखौहाय आं ब्लेम खालामगोन मानोना जाफ्लेबाय थाबाय समस्याया नाथाय थेवबो बिसोरो दिनै मानो आखायाव लायाखै मा एमजेआ गोरोंखाखाय आखायाव लायाखै नामा मा एमजेआ रोंखा राखाखाय दिनै थाखा फैसा गोनांखाय आखायाव लायाखै नामा गतिके दिनै एमजेनि गामिया आखायाव लानांगौ आरो थाबैनो आखायाव लानानै एक्सन लानानै बिसोरनि बे जाफ्लेबाय थानाय समस्याखौ थाबैनो समाधान खालामनांगौ मानोना दिनै नायथावथारला समायथावथाव नुला आरो दिनै बदनामा बांसिनहै एमजे प्रितिनि अनगायै दिनै समाजहा गामिहा दिनै बेबायदि बदनाम जादों सोरबा रोंनायजों सोरबा गोरों गोराजों सोरबा इउटुबारजों बेफोरजों जेबो खोथा गैया आयेना आयेन नियमा नियम बेवहाय रायजोआ मा मोखाङै नायनानै थाखो लासिं सिंनि बाथ्रा रायजोआ थाबैनो थांनांगौ आरो थाबैनो थांनानै बिसोरनि बे समस्याखौहाय सुस्रांनानै जोंनो फोरमायनांगौ आरो बिसोरखौ बुंहोनांगौ बिसोरो मा प्लान पलिसिजों भिउनि थाखाय लाबोदों ना बेयो रियेलिटि जोङो मिथिनो नांगौ बेखौहाय आंनिफ्राय बिसोरनो दिनैनि दिनाव हामबायसै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय सासे सिस्टार बेंगलरनि खोमा माने वेस्ट बेंगलनि आरोना बियो वेस्ट बेंगलनि सिख्लाफोरा गाज्रि जायो नामा होननाय कारनि जोंखावजोबदों आरोना सिख्लाफोरा मानो होनबा प्रितियाबो वेस्ट बेंगलनिमोन दा बिखौ लानानै वेस्ट बेंगलनि सिख्लाफोरा हिन्जाव माहारिफोरा जोंखावजोबदों गासैबो वेस्ट बेंगलनि सिख्लाफोरा हिन्जाव माहारिफोरा गाज्रि जाया बैफोरबायदि गोबां जोंखावजोबदों हिन्जाव माहारिफोरा एबा सिख्लाफोरा नोंथांमोना नुखादों जानांगोन मिडियायाव गोसारगासिनो फेसबुक इउटुब गोबां गोसारगासिनो दा बे सिस्टारनिया नंगौ सोरबा सासे सिख्लानि थाखाय जोङो वेस्ट बेंगला गाज्रि बा क'क्राझारा गाज्रि उदालगुरिया गाज्रि बैफोरबायदि जों बुंनो हायाना न सासे हिन्जावनि थाखाय सासे हौवानि थाखाय सोरबा गाज्रि मावनायनि थाखायथ' जों रावखौ गाज्रि बुंखानो हाया बैफोरबायदि थिग बिदिनो बे सिस्टाराल' नङा गोबां मानसिया रायदों गोबां मानसिया मुगैदों दा जाथाया एमजेनिल' नङा गोबां मानसि सोरबा हौवा गारना खारनाय हिन्जाव गारना खारनायाथ' नोंथांमोना नुखादों जानांगौ बैफोरो जाहैबाय फेमिलियाव अनलायना जानो रोङै हिन्जावफोरा खारनायफोरा फेमिलियाव जेबो मिलायनो रोङै बेफोर मानसिखौ खारनो होलै दिल्ली मुम्बाइ खारनो हो न'आव फैफिननो होआबानो जाबाय बांगाल हाखाजों हाबा जानानै खायसे मानसिफोरा न'आव फैफिनो ना बेफोरखौ एक्सेप्ट खालामथारनाङा हौवाफोरा डाइरेक्ट गार'खा
नायफिनखानाङा बेखौ दे अब्ला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय मोजां मोनोब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम ओमफ्रायो नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय बेनो आरोना सर्ट आपडेट बेबायदिनो गाज्रि मोननो नांला भिडिअखौ गासिबो शेयार खालामनानै जाबाय बेनि खानायाबो सिननांसिगोनलै गोलावथार जाबायना लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबाय थादो खानायखौ सिन होननानै थेंक इउ स' माच नोंथांमोना बेफोरबायदि बिबुंथि एबा मोजां मोनो खानायखौ सिन होनना बुंदों सिनगोन साननैसो थानानै एसे टाइम मोनाखै खानाय सिनबायनो माबानो बेनिखायनो सिननाय जायाखै आरोना सिनगोन खानायखौ लेथ्रा नुयो खानाय गोलाव लाखिबा बेनोसै दे बाय बाय